हेलौ जाम्बा नार्जारि हाय मा खालामदों? हेलौ जाम्बा नार्जारि ओंखाम जाखांबायना जाखाङाखै? गैथारलाय आयै इसोर आया माबा थ' रुपला मोसाहारि हाय आं एनिटाइम नोंनि भिडिअखौ नायो लोगोफोर आंखौ सापर्ट खालाम प्लिज। रुपला मोसाहारि आंनि एलबिआव फैनायनि थाखाय गोजोन्थों। ओमफ्राय सोरबाफोर मा होनो बिथांनि चेनेलखौहाय साबसक्राइब खालामाखैबा माने सापर्ट खालामनो थिनदों आरोना सापर्ट खालामलायना होलायबानो जाबाय। ओमफ्राय रुपला मोसाहारि ओमफ्राय आंबो नोंनिखौ दा नायगोन आरोना दा नायनानै आङो नोंनिखौ मा होनो साबसक्राइब खालामनाय दंना गैया दङबा आङो माबासिगोन आरोना आरो गैयाब्ला आङो साबसक्राइब खालामना होसिगोन। लाइक खालामना होदो रुपला आगै लाइक खालामना होदो मोनसे। मा खालामगासिनो ओंखाम जाखांबायना जाखाङाखै फुंनि?
कमेन्ट खालामदो अननानै 1K खालामनो हालिया लोगोफोर आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय 1K खालामनो थाखाय बिराद सेस्था खालामगासिनो आरोना माथो मानसिफोरा खालामनानै माबा थगायबाय थायो आंखौ खालामनो थिननानै थगायबाय थायोना बिसोरो सोरबा सोरबा बिदि खालामो नोंसोरना बिदि जायोना जायाबा मिन्थिला आरोना आंनिया खमायबाय थायो साबस्क्राइबानो नोंसोरनिया खमायोना खमाया अन्नानै कमेन्ट हरदो
मा लांनांगोन ए इखौलाय दा मारै लाबोगोन आइया रोगाबावनो हागोन ना इखो 이제는 나도